खुलुमबाय एसबी बड' निउज चेनेलाव नोंथांमोनखौ गासैखौबो बरायबाय आं सिबिरानि ब्रह्म सानसेनि खौरां नायनो मोजां मोनग्रा गासै रायजो राजा नोंथांमोनखौ आंनि एसबी बड' निउज चेनेलाव गिबियावनो बरायग्रोनानै लाबाय दिनैनि खौरांफोरखौ नोंथांमोननो आङो मिथिहोनो आखायाव लादों नोंथांमोना अननानै खौरांखौ जोबजासे खोनासंगोन होननानै मिजिंथिबाय गुवाहाटीआव थानाय बरसापारा क्रिकेट स्टेडियामाव आईसीसी वुमेन्स क्रिकेट वर्ल्ड कप मैच जादों इन्डिया आरो श्रीलंकानि गेजेराव क्रिकेट गेलेनाय जादों जेराव बलिउडनि मुंदांखा मेथाइ रोजाबगिरि श्रेया घोषाल बिथाङा मेथाइ रोजाबदों जुबिन गार्गनि मेथाइ मायाबीनि रातिर बुकुट बे मेथाइखौ रोजाबनानै जुबिन गार्गखौ मान बावदों बलिउडनि मुंदांखा मेथाइ रोजाबगिरि आरो आसामनि गुबै थागिबि पापन बिथाङाबो जुबिन गार्गनि मेथाइखौ रोजाबनानै जुबिन गार्गनो मान बावदों श्रीलंकाया मैयानि बे गेलेनायाव जेननो गोनां जादों जेराव भारतआ गिबि गेलेनायाव 269 रान बानायनानै 270नि टार्गेट सेट खालामनानै होदोंमोन श्रीलंकानि थाखाय नाथाय श्रीलंकाया 211 रानल' बानायनो हादों आरो जेननो गोनां जादों इन्डियान वुमेन्स क्रिकेट टीमनि दीप्ति शर्मा आरो अमनजोत कौर बिथांमोननि गोख्रों गेलेनायजोंनो भारतआ देरहासार जानायाव गोबां मदद मोननो हादों भारतनि दीप्ति शर्मा बिथाङा 53 रान बानायनो हादों ओजोंहाय अमनजोत कौर बिथाङा 57 रान बानायनो हादों भारतनि हानजाया श्रीलंकाजों गेलेखांनायनि उनाव पाकिस्ताननिजों गेलेगोन आरो कलम्बोआव बेनि गेलेनाया जागोन बरसापारा स्टेडियामाव 22,843 फेनफोरा फैनानै आइजोफोरनि क्रिकेट गेलेनायखौ नायफैदों आरो आइजोफोरनि क्रिकेट गेलेनायखौ नायनो थाखाय गोबां सुबुं थुबुर जानाया बेयो मोनसे हाइस्ट रेकर्ड लाखिदों होननानैबो रिपर्टआव मोननाय जादों रायजोनि जेरैथिंबो बे समाव रंजा बाजा दामनाय देनायनि थासारि दुर्गा फुजाखौ लानानै रायजोनि जेरैथिंबो बे समाव रंजा बाजानि थासारि मैयानि सानाव गोबां जायगायावनो गुदुं दुंखावनाय जादों नाथाय बराकनि काछार आरो सिलचराव गोबां अखा हानायजों लोगोसे सिमब्रेनाय बारहुंखाया फुजानि मण्डप खौ सिफायनायजों लोगोसे फुजानि थाखाय बानायनाय अरायथा नङै न' बां गेट बायदिफोरखौ फारसेनिफ्राय सिलिंखार खालामलांदों गेदेर फुजानि पेन्डेलफोरा गारि मटरनि सायाव गोग्लैसिनदों जायजों गारि मटर जेरै अट' मटर साइकेल बायदिफ्रा गाज्रिनो होख्रेबजानो गोनां जादों आरो खुनु रोखोमै सुबुंफ्रा जिउ रैखा मोननो हादों गोख्रोङै सिमब्रेनाय बार फैनायनि जाहोनाव दुर्गा फुजानि मण्डपा मोनफानि उनाव मोनफा बायनायखौ नुनो मोननाय जादों सिलचर आरो काछाराव जानो मोनदों गिख्रंथाव बारहुंखाजों लोगोसे गोबां रोजा अखा जायनि जाहोनाव फुजा बेरायनो थांनाय गोबां सुबुंफोरानो हालाय हाफाय जानो गोनां जानायखौ नुनो मोननाय जादों आरो गोबां रोजा अखा हानायनि जाहोनाव फुजानि मण्डपआव गोबां दैबो लोमसावनायखौ नुनो मोननाय जादों मुसलपुराव थानाय गोजोनपुरी पार्कआव थानाय बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुसुखाखौ गाज्रि महर खालामनायखौ लानानै राजखान्थिनि गाब फोननो नाजालायनायखौ नुनो मोननाय जादों गोजोनपुरी पार्कआव इउपिपिएलनि एमसिएलए राकेश ब्रह्म आरो माखासे इउपिपिएलनि दैदेनगिरिफ्रा नुजाथिहैदों 22 सेप्तेम्बराव बिटिसि बिसायख'थिनि फिथाइ फोसावखांनायनि उनाव 27 सेप्तेम्बरावनो क'क्राझारनि औवाबारियाव थानाय रुपनाथ ब्रह्म पार्क आरो मुसुखाखौ खहा खालामनो नाजादों होननानै फोरमायथि बिथांमोनहा क'क्राझारनि अनगायैबो मुसलपुरावबो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि महरखौ गाज्रि खालामदोंना फोरमायथियो गोजोनखौ जाय मोजां मोना बिसोर खालामदों राजखान्थिनि सोलो खालामनानै सिगांबो खालामदों होननानै फोरमायथियो इउपिपिएलनिफ्राय जायनाखि बिपिएफआ देरहासार जानो हाबाय इउपिपिएलआनो एबसु होननानै जि बुंबोबाय थानाय जादोंमोन बेनि जाहोनाव इउपिपिएलनि जेननायानो एबसुनि जेननाय बेबायदि थासारि सोमजिहोनो नाजादों आरो बेयो दिनैनि दिनाव रायजो राजाफोरनि गोसोआव सोमजिदों होननानै फोरमायथियो इउपिपिएलनिफ्राय जाय बेबायदि खालामदों बा जाय बेबायदि खालामनायजों सोमोन्दो दं बेखौ थाबैनो एरेस्ट खालामनो नांगौ होननानैबो दाबि दैखाङो इउपिपिएलनिफ्राय ओजोंहाय बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुसुखाखौ गाज्रि खालामनाय जाथायखौ लानानै बिपिएफनि लाइमोन दैदेनगिरि कास्टम बसुमतारियाबो बेनि सायाव फिनजाथाय होदों बिथाङा मा फोरमायथिदों बेखौबो मिथिहोनो आखायाव लाबाय बिथाङा फोरमायथिदों दि बेरेखा दोलोनि माखासे दैदेनगिरिफ्रा जेनखांनायनि उनाव बिपिएफखौ गाज्रि मुं सुनो नाजादों बिसायख'थिनि उनाव बेरेखा दोलोनिया समाजखौ गुबुंले खालामनो नाजानाय आरो बिपिएफखौ बदनाम खालामनो नागिरनायनिफ्राय गोजानाव थानो नांगौ होननानै बुंथियो कास्टम बसुमतारिया मानोना बिसायख'थिया फैगोन आरो थांगोन जों अराय सम अनज्लायनानै थानो नांगोन होननानैबो बुंथियो कास्टम बसुमतारिया लोगोसे फोरमायथिबावदों दि बिपिएफ दोलोआ देरहाखांनायनि उनाव हाग्रामा महिलारिया थुलुंगाफुरियाव थानाय बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुसुखा आरो बिटिसि सेक्रेटारियेटआव थानाय बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुसुखायाव बिबारजों मान बावदों आरो सिबिदों सिगांनिफ्रायनो सिबिदों आरो उननि समावबो सिबिलांगोन होननानै बुंथियो कास्टम बसुमतारि बिथाङा नाथाय जाय सुबुङा बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुसुखाखौ गाज्रि महर होदों बेनि सायाव सोंखारि आरो दायनिगिरिनि सायाव गोख्रों राहा लानो नांगौ होननानै दाबि दैखाङो बिथाङाबो
हादरनि जेरैथिंबो रंजा बाजा दुर्गा फुजानि थासारि जाबाय थानायनि गेजेरावनो मोनसे दुखुनि खौरां। गुबुनाव खामानि मावनो थाहैनाय आसामनि सा9 मावसुमाफोरा जिउ खोमानो गोनां जादों आरो सासे जोखोम जानो गोनां जादों। तामिलनाडुआव जादों बे दुखुनांथाव जाथाया। इनर स्पेशल इकनमिक जन थार्मेल पावार प्रजेक्टआव जादों बे जाथाया। 3700 मावसुमाफोरा खामानि मावबाय थानाय समावनो गोजौआव दोननाय बा साजायनानै दोननाय गेदेर आरो गुवार स्टिलनि स्ट्राक्चारा गोग्लैसिनदों, जाय गोबां सुबुंनि सायाव होसिनदों आरो गोबां सुबुङानो जोखोम जानो गोनां जादों। जोखोम जानाय हालोदाव मावसुमाफोरखौ एम्बुलेन्सआव दैखांनानै देहा फाहामसालियाव लानानैबो थांनाय जादोंमोन, नाथाय सा9 आसामनि मावसुमाफोरा जिउ खोमानो गोनां जादों आरो सासेया जोखोम जानो गोनां जादों। बे जाथायनि सायाव केस फाइल खालामनाय जाबाय आरो पुलिसआ जाथायथिलियाव फैनानै नायबिजिरनायनि हाबाखौबो मावफैदों। जाथायखौ लानानै प्राइम मिनिस्टार अफिसनिफ्राय दुखु मोननाय फोरमायथिनानै जिउ खोमानांनाय नखरनो 2 लाख रां होनो फोसावबाय आरो जोखोम जानांनाय नखरनो 50,000 रां होनो फोसावबाय। थैनाय सुबुंफोरा आसामजों लोगोसे आसामनि खाथि खाला थानाय ओनसोलनि होननानैबो मिथिनो मोननाय जादों। 9 बोसोर बैसोनि प्रियंका किसानखौ बुथारनाय जाथायजों लोब्बा थानाय सानै दुथांखौ हमनो हाबाय पुलिसआ। सानै दुथांफोरनि मुङा निधु किसान आरो नयन राजबंशी, 40 आरो 50 बोसोर बैसोनि। थांनाय 15 सेप्तेम्बरनिफ्रायनो थाखो 3आव फरायनाय प्रियंका किसाना गोमानानै दंमोन। बिथाङा टंला पुलिस थानानि सिङाव थानाय नलबारि गामिनि थाखो 3आव फरायनाय फरायसुलिमोन। थांनाय 15 सेप्तेम्बरनिफ्रायनो गोमानानै दंमोन बिथाङा। दुथांफोरा रावबो गैयैनि खाबु लानानै प्रियंका किसानखौ खावनानै लांदोंमोन। बेनि उनाव हानजा जिनाहारि खालामनानै सुख्लाय दैनि सेराव फबनानै दोनदोंमोन। गोथै देहाखौ माखासे सान सिगां बोखांनो हानाय जादोंमोन आरो बे बुथारनाय जाथायजों लोब्बा थानाय दुथांफोरखौबो दा पुलिसआ हमनो हाबाय। जाहाथे फास्ट ट्रेकनि गेजेरजों थांनानै दुथांफोरखौ फासिनि साजा होयो, बेनि थाखाय गोख्रोङै दाबि खालामदों नखरनि सोद्रोमाफोरजों लोगोसे माखासे आफादफोरा। बेफोरबायदि दुथां सुबुङा थांनानै थानायनि जेबो मोन्थाय गैया आरो थांनानै थायोब्ला उननि समाव सोरबा उन्दै हिनजावसानि सायाव बेबायदि इनाय खालामबावनो हागौ। बेनिखायनो दुथांखौ गोख्रैनो फासिनि साजा होनो नांगौ होननानै गोख्रोङै दाबि खालामो नखरनि सोद्रोमाफोरजों लोगोसे गुबुन गुबुन आफादनि सोद्रोमाफोरा। कक्राझार गौरां दैनिफ्राय सानै बर' गथ'नि गोथै देहाखौ बोखांनो हानाय जादों। थांनाय समबारनि सानजौफुआव दैयाव गोदोदोंमोन सानै बर' गथ'आ। दा गोबां नागिरनायनि उनाव सानै बर' गथ'नि गोथै देहाखौ दैनिफ्राय बोखांनो हानाय जाबाय। मुंफोरा फारियै रिफिकां मुसाहारि, 14 बोसोर बैसोनि, बिथाङा रियेलिटि पाब्लिक स्कुलाव थाखो 9आव फरायनाय फरायसा, आरो गुबुन सासेनि मुङा बिहान बसुमतारी, बिथाङा कक्राझारनि डन बस्क' स्कुलाव थाखो 9आव फरायनाय फरायसा। मिथिहोनाय बायदिब्ला रिफिकां मुसाहारि, बिहान बसुमतारी आरो धीतिराज बसुमतारी गासै 3 बिथांमोनहा दैयाव दुगैदोंमोन। जोलुर गेलेखांनायनि उनाव 3जों जयैनो दैयाव दुगैदोंमोन। बेनि उनावनो दैनि दाहारा रिफिकां मुसाहारि आरो बिहान बसुमतारीखौ बुखारनानै लांदों, जायनि जाहोनाव बिथांमोनहा गोलाव समनिफ्रायनो गोमानानै दंमोन। दा गोबां नागिरनायनि उनाव बिहान बसुमतारी आरो रिफिकां मुसाहारिनि गोथै देहाखौ गौरां दैनिफ्राय बोखांनो हानाय जाबाय। श्यामकानु महन्त आरो सिद्धार्थ शर्माखौ एसआइटिनि हानजाया एरेस्ट खालामबाय। एरेस्ट खालामनानै दिल्ली एयारपर्टनिफ्राय गुवाहाटि फारसे लाबोगासिनो दङ। जायखिजाया समावनो गुवाहाटिनि एयारपर्टआव सौफैनो हागौ, जायनि थाखाय बरझार एयारपर्टआव गोख्रोङै सिकिउरिटिखौ लाखिनाय जादों। फोरमायथिनो गोनांदि जुबिन गार्ग थैनाय जाथायखौ लानानै श्यामकानु महन्त आरो सिद्धार्थ शर्मा बिसोर सानैनि सायाव आसि दिन्थिनाय जादोंमोन। रायजो राजाफ्रा श्यामकानु महन्त आरो सिद्धार्थ शर्माखौ एरेस्ट खालामनांगौनि थाखाय गोख्रोङै दाबि खालामदोंमोन, जायनि जाहोनाव आसाम सरकारा बेनि सायाव राहा लानो गोनां जादों। दा श्यामकानु महन्त आरो सिद्धार्थ शर्मा सानैखौबो दिल्ली एयारपर्टनिफ्राय गुवाहाटि फारसे लाबोगासिनो दङ। जायखिजाया समावनो गुवाहाटियाव थानाय बरझार एयारपर्टआव सौफैनो हागौ श्यामकानु महन्त आरो सिद्धार्थ शर्माया। खौरांखौ जोबजासे नायनायनि थाखाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा खुलुमनायखौ जासिहरनाय थाबाय। गाबोननि समाव आरोबाव जों बेबायदिनो गोदान खौरांजों लोगोसे लोगो मोनफिनगोनखौ मिजिंथिबाय। गोजोन्थों।